election 2025 14 চিৰাং দুৱাৰ কনষ্টিটিউচনৰ কাৰণে ইণ্ডিপেণ্ডেণ্ট মুক্তভাৱে আমি নমিনেশ্যন দাখিল কৰিলোঁ আৰু আজিৰ নমিনেশ্যনত 14 চিৰাং দুৱাৰ অঞ্চলৰ ৰাইজবিলাকে দলে বলে আহি আমাক সমৰ্থন জনোৱাৰ কাৰণে আমি তেখেতসকলক অশেষ ধন্যবাদ দিছোঁ। 14 নম্বৰ চিৰাং দুৱাৰ সমষ্টিত আকৰ্ষণীয় যুগ হ'বলৈ গৈ আছে। BPF-ৰ পাৰ্টি আছে, ইউপিএলৰ পাৰ্টি আছে, আপুনি নিৰ্দলীয়ভাৱে খেলিছে, কি হ'বলৈ গৈ আছে, এনেকুৱা ফেক্টৰ কি হ'ব? ডাঙৰ ডাঙৰ দলবিলাকৰ ডাঙৰ ডাঙৰ লিডাৰবিলাকৰ ডাঙৰ ডাঙৰ ডিচিশ্যন হয়। আমাৰ সৰু সৰু মানে আমাৰ পাব্লিকত থাকোঁ, আমি ৰাইজৰ লগত থাকোঁ, আমি ৰাইজৰ কাৰণে কাম কৰি আছোঁ, সেৱা কৰি আছোঁ। আমাৰ তেখেতসকলৰ লগত কোনো লিংক নাই, আমি সেৱা কৰি যাম আৰু ৰাইজ আমাৰ লগত আছে। যিহেতু আমি বিগত বছৰত য'ত বানপানী হৈছিলে, য'ত খেতি কৰিবলৈ পানী নাছিলে, এইবোৰ সমস্যাৰ লগত আমি আমাৰ ৰাইজৰ লগত আমি থিয় দিছোঁ। আমি 100জনৰো অধিক 14 চিৰাং দুৱাৰ অঞ্চলৰ যিবিলাক চকুত নেদেখা আছিলে তেখেতলোক আমি চকু অপাৰেশ্যন কৰি দিছোঁ। যিবিলাক ৰাস্তা ভাঙিছিলে আমি তেখেতসকলৰ ওচৰত গৈ পিনি তেখেতসকলৰ লগত থিয় হৈছোঁ। ইয়াৰ কাৰণে ৰাইজ আমাৰ লগত আছে, ৰাইজ ডাঙৰ ডাঙৰ নেতাৰ লগত নাই। যিহেতু আপুনি নিৰ্দলীয়ভাৱে খেলিব ওলাইছে, বিগত সময়ত ইউপিএলৰ কাৰ্যবাহী সদস্য আছিলে, সেইটো সমষ্টিৰ পৰা ৰঞ্জিত কুমাৰ ওৰফে বিআৰ ফেৰেংকা, তেখেতে ভালভাৱে কোনো কাম নকৰিলে নেকি? তেখেতে কাম কৰিছে নিজৰ কন্যাক চাকৰি দিয়া, নিজৰ ঘনিষ্ঠৰ ৱাইফক চাকৰি দিয়া, নিজৰ পিয়েৰ ভাইটিক চাকৰি দিয়া, নিজৰ ঘৰৰ মানুহবিলাকক চাকৰি দিয়া, কাম কৰিছে, এইবোৰ কামেই কৰিছে আৰু বহুত ডাঙৰ কাম কৰিছে জংঘল ধ্বংস কৰা। যিহেতু আপুনি ইমানখিনি কথা ক'লে, ইউপিএল চৰকাৰটোৱে এটা কথা কৈছে যে স্বচ্ছতাৰ ভিত্তিত কাম হ'ব, স্বচ্ছতা হোৱা নাই। কিছুমান মই প্ৰমোদ বড়ো ছাৰক ধন্যবাদো জনাব লাগিব। কিছুমান যিটো পদক্ষেপ লৈছে ভাল হৈছে, কিন্তু কিছুমান ক্ষেত্ৰত ধৰি লওক ৰিক্ৰুটমেণ্টত যিটো আমি দেখা বুজাই চবেই দেখিছে কি কাম কৰিছে, এইবোৰৰ ওপৰত তেখেতে মাত মাতিব লাগে, আমি তাকে বিচাৰিছোঁ। জংঘল ধ্বংস কৰাৰ ওপৰত মাত মাতিব লাগে। যিবিলাক ইলিগেল এপইণ্টমেণ্ট নিজৰ কন্যাক চাকৰি দিছে, ইয়াৰ ওপৰত মাত মাতিব লাগে। ইয়াৰ কাৰণে তেখেতক মই অনুৰোধ জনাইছোঁ, ইএমএ হ'ব পাৰে নিজৰ, কিন্তু বেয়া হ'লে বেয়া ক'ব লাগিব, ভাল হ'লে ভাল ক'ব লাগিব। আমি আজিও কওঁ, যিবিলাক ভাল কাম কৰিছে আমি ভাল বুলি কওঁ, যিবিলাক বেয়া হৈছে বেয়াটোও আমি ক'ব লাগিব। বেয়া বস্তুক যদি আমি লাই দিওঁ, বেয়া কামক যদি আমি লাই দিওঁ, তেতিয়াহ'লে কি হ'ব, আমাৰ সমাজখন ধ্বংস হৈ যাব। আপোনাক ভোট দিবলৈ ৰাইজক কি আহ্বান জনাব? ৰাইজ আমাৰ লগত আছে, ৰাইজ আমাক ভোট দিব। আমাৰ কোনো ডাঙৰ ডাঙৰ নেতাৰ যিটো ডিচিশ্যন, যিটো ইম্পজিশ্যন, সেইবিলাক নচলিব, আমাৰ ৰাইজৰ হুকুমে চলিব। নেতাবিলাকৰ হুকুম নহয়, ৰাজাবিলাকৰ হুকুম নহয়, আমাৰ ৰাইজৰ হুকুমেহে চলিব আমাৰ ওপৰত। আপুনি বিজয় হৈ গ'লে আপোনাৰ স্থিতি কি হ'ব? শাসকীয় পক্ষত হ'ব নে বিৰোধী পক্ষত? এইটো ৰাইজে ডিচিশ্যন ল'ব। ৰাইজে যদি কয় আপুনি শাসকীয়ৰ লগত থাক, ৰাইজে যদি কয় আপুনি বিপক্ষে থাকি আমাৰ অঞ্চলৰ কাৰণে মাত মাতি যাওক, আমি তেখেতসকলৰ ওপৰত আমি চব এৰি দিম। माबायदि चिरांनि रायजोफ्रा ओंखारबोदों जोंना फायखागुरा ओनसोलनि बुद्धिजीबी गिलेन नार्जारि सार जोङो ज' फैनानै चिरां जिल्लानि इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि जोङो गथायफैबाय आरो दिनैनि जेनाखि बे उदां बिजाथि गथायनाय बेवहाय रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै समर्थन खालामदों। मानो खालामदों?
मेगन नुवाखैबा जों मेगन नुहोदों सोरबा जुदि माइ गायनो दुब्लि बारियाव दै गैयाबा जों बान्दो थेनानै होदों आरो रायजो राजाफोरनो बेखौनो नांगौ मानो होनोबा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा माइ गायनानै जायो बिथांमोनजों जों गसंथागोन आरो जों गसंथाबोदों आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोनाबो जोंजों गसंथादों नोंथाङा जिहेतु सिगां समाव इउपिपिएल दङमोन दायो उदां बिजाथि हिसाबै गसंबाय सिगाङाव जिखिनि गभर्नमेन्टआ थानाय समाव जिखिनि इएम दंमोन नोंथांनि समस्थियाव बिथाङा माबायदि खामानि मावदों आरो नोंथाङा मानि थाखाय उदां बिजाथि होना रायजोनि खामानि मावनो थाखाय थांखि लादों रायजोआ उदां लुबैदों गिदिर गिदिर नेता जाय बिथांमोना गावखौनो राजा बायदि सानो वाट्सएप कल हरबाबो हरफिना मेसेज हरबाबो हरफिना बेफोरनिफ्राय उदां लुबैदों रायजो राजा बिथांमोना मानो होनोबा बिथांमोना गावनि साननायखौसो रायजो राजाफोरनि सायाव इम्पजिसन खालामदों दा बिथांमोना लुबैदों उदां बिजाथि नांगौ जायनि सायावनाखि रावबो राजाफोरनि रावबो गिदिर गिदिर नेताफोरनि नारसिननाय थाया उदां भाबै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो दिनैनि दिनाव जोङो जा नुनो मोनबाय गोबां बेवहाय नोंथांखौ रायजोफोरा लोब लोब मदद होनो फैबाय हेफाजाब थ' उननि समाव भट थुनाय समाव नोंथांखौहाय मदद होनो थाखाय नों मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ बेनोल' जिहेतु रायजो राजा बिथांमोनजों जों गसंथादों थिग बेबायदिनो दिनैबो बिथांमोनहा लोब लोब फैनानै जोंजों गसंथाफैदों दा बेबायदिनो नैबे 22 तारिखआव जेनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दं भटिं जानो थांगासिनो दं बेवहायबो रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब फैनानै जोंनि जेनाखि सबि ओंखारगोन बे सबियाव भट होगोन होननानै जोङो आं मिजिंथिदों आरो आङो बेखौनो बिथांमोननो बुंबावदों जोङो रायजो राजानि थाखायनो ओंखारदों रायजो राजानि थाखायनो गसंथानानै जोङो खामानि मावलांगोन दिनै जोङो गावनि उदैनि थाखायल' बेवहाय ओंखारबोआखै गावनि उदैनि थाखायल' जुदि ओंखारोबा आङो दिनै 3 लाख टाकानि साख्रि गारनानै मारमान 3 लाख टाकानि साख्रि गारनानै नाथाय जोंनि दैदेनगिरि रनजित बसुमतारी बिथांमोनहा गावनि फिसाफोरखौबो सिनायग्रोदों रायजो राजाफोरखौ जोंनि खाम्फा बरगयारि बिथां 17 बोसोर सालायलांबाय बिथांनि कार्यकलापखौ जोंनि रायजो राजा बिथांमोना मिथिखागौ दा बिनि थाखायनो जोङो जोंनि रायजो राजा कति चिरां दुवारनि गासैबो जाथि जनगोष्ठीनि रायजो राजा बिथांमोनहा उदां लुबैदों आरो उदां बिजाथिखौ लुबैदों खाम्फा बरग'या इउपिपिएलआव थानानै खामानि मावनो हागोन होननानै सानो नोंथाङा खाम्फा बरगयारि बिथाङा 17 बोसोरावनो जेबो मावनो हायाखैबा इउपिपिएलआव थानानै बे 5 बोसोर फैबा मालाय मा मावदों जोंथ' ओरैनोबो गावनि न'खरनि थाखा फैसा जा एसे दङ बेखौ गारनानैबाबो 100 जननिबो बारा जोङो मेगन अपारेसन खालामनानै होबाय 200थानिबो बारा जोङो बान्दो लामा बानायनानै होबाय दा जोङो पावार थायोबाथ' अनेक बुस्थु जोङो मावनो हायो दा बिनि थाखायनो रायजो राजा बिथांमोना जोंखौनो लुबैथारदों दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिजों लोब्बा गैया होननानै बुङो नाथायहाय मोनसे खोथा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि प्रनिन्द्र बसुमतारीया लाइमोनफोरखौ लानानै सांग्रांथि मेलाव राजखान्थिनि उदां बाथ्रा सावरायनाय समाजारि बिजों फोसावबाय थादों बे बेलायाव माबाफोर फोरमायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय हारिनि सिनस्रि जोङो बयबो बेयावनो फरायसा आफादावनो जोंनि हारिया सोनारनानै थाङो दा बिनि थाखायनो प्रनिन्द्र बसुमतारी बिथाङा आंनि लोगो क्लास 5निफ्राय ज' फरायबोनाय दा बिथांनि सायाव आं जेबो बुंनो सानाखै बिथाङा दाबो लोगो उनावबो लोगो आरो फैबाय थानाय समावबो लोगोयैनो थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव आंहा माबा मोनसे बुंनो हानाय मोन्थाय दं होननानै आं सानाखै बे हाइ प्रफाइल होननायखौथ' गाज्रि मोनदों दा जोंनि रायजो राजा बिथांमोना बे हाइ प्रफाइलनिफ्राय नोङो वाट्सएप मेसेज हरलाय नोंथाङा रिप्लाइ मोनो नामा जों जे बिराद खस्थ' खालामनानै देरहाहरो जोंनि बे काजलगावआव सानैसो एमपि थानायनाव वाट्सएप मेसेज हरलाय रिप्लाइ मोनगोन नामा लोगो हमनो फैलाय गेटआ खेवना होजागोन नामा थांलाय हाइ प्रफाइल नेताफोरनाव दा हाइ प्रफाइल होननायखौनो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा लुबैयाखै बिथांमोना गावखौनो राजा सानबाय साफा राजा सानबाय बिनि थाखायनो बे राजाफोरनिफ्राय मुक्त जानो थाखाय दिनै उदां नांगौ होननानै बुंदों दा बेनि गेजेरावनो बिसोर भट जाजासिमाव गोबां दोलोफोरा थांनानै रायजो राजाफोरखौहाय माखासे खोथा बुंहैगोन बुरखायहैगोन बे समाव नोंथांनि समाजनि माखासे रायजोफोरखौ माबायदि थांखि लाना थानो लुबैदों रायजो राजा बिथांमोनहा बुजिजोबखागौ खुनु बुजायनांगौ दरखार गैला
गावनि फिसाजोखौ जे साख्रि होबाय बेखौबो बुजिजोबगौ हाग्राखौ जे दंस' खालामबाय बेखौबो बुजिजोबगौ जा जा दङ एलु एला रायजो राजा बिथांमोना बुजिजोबखागौ बेखौ आरो बुंहैनानै बुजायहैनानै थाखा फैसा होनानै माबा मोनसे उल्थां फाल्थां खालामनो हागोन होननानै जों साना सेल्फि लानो लाफाखारो ओमफ्राय सेल्फि ल' सेल्फि बिजाजोल फट' ल' थार मुगाव